जोंहा इउपिपिएलनि इएम राकेश ब्रह्म सारनि उन खारफाग्रा सानैसो बर' आइजोजों लोगोसे गुबुन हारिनि आइजोफ्रा सासे बोराय बैसोनि हौवाखौ ओरैबायदि गाज्रियै दमहैदों भट बिनो थांनानै जे बे बोराय बैसोआबो लेंग्राबावसो लेंग्रा बैसोखौबो बिथांमोना ओरैनो हगाराखै। दा बिथाङा लेंग्रा हिसाबै राकेश ब्रह्म सारनि होनाय साइकेलखौ मोन्दों, नाथाय भटखौ राकेश ब्रह्म सारनोनो होथारनांगौ होननानै बे सानैसो बर' आइजोजों लोगोसे गुबुन हारिनि आइजोफ्रा बिथांखौ दमहैदों आरो बे जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। नोंथांमोना नैबे गाहायाव नायबानो जाबाय भिडिअ क्लिपखौ। जे बे लेंग्राया गुबुन पार्टिनो भटखौ होनायनि बाथ्रा बुंदों जाहैदों, नाथाय बिथांमोना बुंदों जों राकेश ब्रह्मनि मानसि, दिनै नोंथाङा राकेश ब्रह्म सारनिफ्रायनो साइकेल मोन्दों, नङाब्ला बे साइकेलखौ जोङो बोखांनानै लांफिनगोन जुदि नोंथाङा राकेश ब्रह्म सारनो बा इउपिपिएलनो भट होआब्ला होननानै बे सानैसो बर' आइजोजों लोगोसे गुबुन हारिनि आइजोफ्रा बेबायदि बाथ्रा बुंदों। आरो बेबायदि बाथ्रा बुंनाया जोंनि बर' समाजनि थाखाय ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो। स' नोंथांमोना बे फुल भिडिअखौ नायनोब्ला नोंथांमोना बस्क' बर' इउटुब चेनेलाव नायहैनो हागोन।